हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। पान कार्डखौ आधार कार्डजों माबोरै लिंक खालामनो हायो गावनो मबाइलजों। बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो नोंथांमोनाबो अनलाइन खालामना लानो हागोन गावनि मबाइलजोंनो। लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै क्लिक खालामनानै बेयावनो अनलाइन खालामनो हागोन आरोना। नोंथांमोना बेयाव थांनानै क्लिक खालामब्लानो जागोन आरो लोगोफोरनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो खाथियाव थानाय बेल आइकनफोरखौबो प्रेस खालामलां। नोंथांमोननि सिगाङाव आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै लोगोफोर, लिंकआव थांनानै क्लिक बानायबा बेबायदि इन्टारफेस नुगोन मोनसे। बेनि सिङाव आरो बेनि सिङाव नायबानो नैबेयाव नुगोन नोंसोरो, बेयाव आधार लिंक दं, बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, अब्लानो बुजिगोन माबोरै खालामनांगौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेयाव पान कार्ड, आधार नाम्बार आरो बेयाव आधार नाम्बारनि नेम बेखौ बिगोन, ओमफ्राय मबाइल नाम्बार बिगोन। बेयाव गासैबो फिलआप बानायजोबबानो जाबाय। फिलआप बानायजोबनोसै। नोंथांमोना नायलांबाय था। गासैबो फिलआप खालामनायनि उनाव बेयाव नुगोन आइ एग्रि। बेयाव थांनानै लिंक आधाराव थुना होबानो जागोन। आरो नैबेयाव दसे अटिपि फैगोन आरोना। अटिपिखौ नैबेयाव फज'ना होबानो जाबाय। अटिपिखौ होबाय आं नैबेयाव। अटिपिखौ फज'खांनायनि उनाव भेलिडेट दं, बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामगोन अब्ला बेबायदि मोनसे नुगोन, साक्सेसफुलि जानाय राइटसिन। बेयाव अके खालामना होबानो जाबाय। अनलाइना नैबेयाव जाबाय। आरो नैबेयाव नों स्टेटासखौ नायनोबा नैबेयाव क्लिक खालामनांगोन नोंसोरो। नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबेयाव लिंक आधाराव नो एबाउट योर आधार पान, बेयाव क्लिक खालाम। जेब्ला क्लिक खालामगोन बेबायदि मोनसे फैगोन। बेयाव पान कार्ड आरो आधार नाम्बार होनानै बेयाव नुगोन भिउ लिंक आधार स्टेटास, बेयाव क्लिक खालामना होबानो नोंथांनि स्टेटासखौ नुगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना लिंक खालामना लाबानो जाबाय पान कार्डखौ आधार कार्डजों। बाय लोगोफोर।